Hello Sonafor, माबायदि दं नोंसोर? आं full fit and fine. Welcome back to my channel. जनालिनि जिउआव गासैखौबो बरायहरबाय। फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोनखौ एन्टारटेन खालामनो आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन होननानै। ओमफ्राय लास्टआव जोङो बिराद गोदै गोबाब खोथा रायलायगोन, बेनिफ्राय मिनिलायगोन। होमब्ला विदाउट टाइम वेस्टिं जों भिडिअखौ जागायनोसै। लेट्स सेट गो। दा थांनोसै आङो आंनि बारियाव आंनि गायनाय मैगं खाहैनो। न' सिफायनायनि बेफोरो मालफोरा ओरैबायदि थाइदो खिन्थु मोनसेबो थानो नागिरा। लाख लाख क्लर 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 होननायाबो जालायलायलांला ओरैबायदि माबा जाबायना आङो। जोगोनार बिजौ खानायाव नोंसोर सानदों मा बानायला गिलायखौ बियो होननानै। जोगोनार बिजौ भाजा सङा दे आङो। नै बेखिनि जासिगोन आंना दिनैना। ओमफ्राय आं मा बानायो नायलांबाय थादो। नै साफा सुखांजोब्बाय दे बेखौ खाबथिंनाय मैगंखौ। खनथाम खनब्रै सुखादों आं हले। ओमफ्राय जों दा बेखौ हाजोबनोसै, खुन्थि हाजोबगोन आरो। ओमफ्राय नायदो गंगार दुन्दिया होगोन, ओमफ्राय होगोन दिंखिया, ओमफ्राय होगोन लाव बिजौ, होगोन पियास, होगोन नोरसिं बिलाइ, ओमफ्राय बानलु थाइनै। बेनि उनाव हाइजें सामब्राम गुफुर देनाय, ओमफ्राय संख्रि, ओमफ्राय हालदै। होमबा हानोसै आङो। सिख्लाफोर दालि पक'रानि थाखाय आं बेवहाय दालिखौ मोजाङै सुनानै 3 घन्टा 4 घन्टा सोमना दोननानै खिरखायाव दसे थिखांना दोननानै मिक्सियाव उनबाय। बांद्राय मिहि उननाङा दै हले, एसे दरदरा लाखि जाहाथे जानायाव ख्रुब ख्रुब मोनलायो। ओमफ्राय नै बिथिंजाय फैबाय जोंहानि आयं बिमा गिदिरथार। लाजिलायबावो। एसे मिनिना होलाय आयं। जानो होदोंमोन जायानो। हामा ओमफ्राय लाबोनांबाय गोदान। जाबाय बेयो। थोसिगोन नामा बेखिनियानो? थोसिगोन दे। मा? हादिनथा लाहानिया न'आव थांबाय। मानो? बिखौ जालांला नै। बिखौ जागोनथ' आरो। सोर जानाय? नों होनाय आबैखौ? हादिनथा लाहानिखौ? ओमफ्राय मा खालामदोंमोन हादिनथा बेबाया? खिन थांनो होनदोंमोन? खिन थांनो होनना थांबायसो न'आव? बिबैया होनदोंमोन ना माबा गल खायनोसै दे ओरै आं खिन थांनो होननानै थगायना थांबायना बायखानो नागिरहैदो, ओमफ्राय गैया, ओमफ्य गाबना फैदों। ओमफ्राय नै बेखौ गल खायनोसै बेहाय। ओमफ्राय बेहाय मस्ला मस्लि माबा माबि एड खालामनो हाबावो, जेरै माबा बानलु गुन्दै, गरम मस्ला, बानलु गुन्दै, ओमफ्राय दुन्दिया गुन्दै होबावनो हायो, खिन्थु जों बेखौ होआसै, जोंनाव गैया। ओरैनोसो जानो लुगैबाय आंखि। मानो गाबनाय? दे बारो संहैनोसै। पेस्टा जाबाय जोंना, दा संहैनोसै। मा खल? मा खल? मा खल इयो? मा खल? मा खल? मा खल? है मा थुनो नागिरो बाला? मा खल? मा खल? आया
नायलाय मा खलियो हा नायनाय बेसेबा मास मोननै बियै दासो लाबबाय बे बुस्थुखौ नङाबाथ' प्लासानोसैमोन जोंहा ओमफ्राय जानबाय आंनि फेभरेट साराय गुदुं माबा गोसोमखौ केबोसो बेयो जाबाय गुदुं दा आं होनोसै थाव बिदि दाब्ला दाब्ला द' बानाय Kau ni saya kau ni. Yo, yo babu. Babu yo ada ye, ada. Say. Mukas macam. Ya gulu ni na ba? Isengnya ba? Kita berbaling sini ba? Oh, masih tak kusuk. ओमफ्राय दा बियो मोनफा मोनफा बोखांजासिगोन दालिनि पक'रा Baiknya zamannya kawai dasar. Kayak kini gota. Dino sana. माबायदि गोथाव ना ओरै खालाम गोथाव ना गोथाव अके टेस्टि दिनैसो जिफोरखौ एसे एनै सुस्रांनो मोनबाय दिनैसो अखाया माबाबायना नै सोनानै दोनहैनोसै बागुरुम्बा ओमफ्राय सासे गामिनि रान्दिनिया इउटुबार जाबा नै बिदि अबस्था जायो मोननै मानि खांख्रेब जोब्बाय सायाबो गोदौबाय फेमिलिजों मालाबा बेबायदि दसे टाइम स्पेन्ड खालामनानै नायलाय नोंनि गासैबो दुखु दाहा मेंनायफोरखौ बावलांजोबथारो जोङो बेबायदिनो दसे सम इभिनिं टाइमनि रंजा खुसि इन्जय खालामबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम रोजा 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 साबायखर बावहरनाय थाबाय आंखौ इसेबां अननायनि थाखाय ओमफ्राय सापर्ट खालामनायनि थाखाय आसा खालामो इयुनावबो बिब्दिनो सापर्ट खालामबाय थागोन ओमफ्राय अनलांबाय थागोन होननानै ओमफ्राय दा जाखांबाय लोंखांबाय फेमिलिजों दसे टाइम इन्जय खालामखांनानै आङो बेवहाय नोंथांमोनजों दसे रायज्लायनो होननानै जिरायफैबाय आङो बेबायदिनो नोंथांमोनजों मोनफ्रोमबो भिडिअआवनो लास्टावहाय बिब्दिनो दसे खोथा शेयार खालामलायगोन जे मा जादों मा जायाखै बेखौ आङो रायज्लायगोन नोंसोरनो खोथागोन दाखालिनिफ्रायनो आंखौ ओरैबायदि कुइसन सोंहरबाय नोंसोरो बाप्रे जे आब'आ मा खालामो आब'आ बहा दङ दासान्दि आब'आ मा खालामगासिनो दासान्दि आब'आ हाबा जागोन ना जायाखै हिन्दु नंगौना नङा आब'आ मानो फोथा थुवा ओमफ्राय गुमैया बहानि मा खालामो ओमफ्राय मानो फिल्माव ओंखारथारला फिल्माव ओंखारफिनगोनला फिनला आयो बाप्रे एसेबां मानि कुइसननि एन्सारखौ आं गासैनोबो डिटेल्सआव लिरनानै कमेन्ट्सआव हरजोबनो हाया ओमफ्राय आङो कमेन्ट्सखौ नाया नङा साफ्रोमनिखौबो नायो आङो ओमफ्राय उनाव रिप्लाय हरनो ट्राइ खालामो बेनि गेजेरावनो सासे सानैया जुदि थालांदोंबा बेखौ आं निमाहा बिहरनाय थाबाय स' आङो बेनि थाखाय नोंथांमोननि कुइसननि एन्सारखौ होनो थाखाय आं मोनसे Q&A भिडिअ लाबोगासिनो दं थाबैनो बेखौ नोंथांमोना नुनो हागोन साननैसो नेथ'ब्लानो जाबाय बे साननैसोनि गेजेरावनो आं होनायनि ट्राइ खालामगोन ओमफ्राय सेकेन्ड खोथाया दाखालिनिफ्राय आंनाव मोनसे मिम शेयार जादों आसुगुरखौ लानानै आङो मिनिनो ओंखारो बे खोथाखौ जे बेदिनखालि मा जादों जोङो एकदम शुटिंखौ खालामजोबखांबायना बेनि उनाव ओंखामखौ जाखांनायनि उनावसो मिथिबाय जे जोंना थाम्बनेलनि थाखाय जेबो फट'आनो गैया ओमफ्राय जाखांबाय नालाय आसुगुराव एसे हाबनानै थाबाय आरो जेनेबा माबाया अमा बिथै जाबाथ' मिथिखायो माबायदि जायो ओमफ्राय जोङो फट'खौ क्लिक खालामबाय ओमफ्राय नायसनासैबो बिदिनखालि जे नायसना माने आं बांद्राय माइन्डबो खालामखाया बिदिखौ जेनेबा जाखांनायनि उनावहाय बेखौ आसुगुरखौ सोर एकदम बिदि नायबाय थागोन जेनेबा बिदि जायोना स' बेनो मिम्स जानानै
शेयार जाबाय आरो सिगांनो दङ आं गाज्रि मोनाखै जे मिम्साबो थानांगौ नङा मिम्स थाबासो जों फुरा एक्टिभ जानो हायो जे माब्ला मा टाइमावहाय मिमार्सफोरा मिम्स खालामनानै शेयार खालामगोन नोंनि माबाखौ बिदि जायो आरोना स' जों मिम्सनि थाखाय एसे एक्टिभ जानानै थानो हायो आरो ओमफ्राय दा आं बिराद एक्टिभ जाबाय दे आंना फुरा आसुगुर सासुगुर दिनैहाय फुरा मैला सैला एरख'जोबनानैसो आङो शुटिं खालामदों स' बिदि जाहैबाय बिदिब्ला आं बांद्राय बुंबाय थांला थेंक इउ स' माच नोंथांमोना नोंथांमोननि भेलुएबल टाइमखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामना हो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअनि आपडेटआ नोंथांमोननिसिम थाङो बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो जों दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिमालासै मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था आरो जनालिखौबो अनबाय था बाय